गोसोआ नोंखौ मोनाबोला फागोला जागोन नामा सानै सानैनो हारसिङै माब्लाबा बावगोमालांग्रा जाबाय नोंथांनि साननायाव जों माब्रै हेंथा साननो हानो नाथाय नोंथांनि गथ'आसो अके मिस्टार बिदिब्ला लाखिथ'दो बिफा जोंहा सारा गथ'फोरनि थाखाय एसेबां सानबाय आंहा बुंनो गोनां रावानो गैलिया बिमा नों मोनसेबो खामानिखौनो न'आव सोङा हसिया मानो गाव हारसिंनो डिसिसन लायो नै बिफा बेबायदि न'खरजों सोमोन्दो लाखियाब्ला सोरजों लाखिनो गुमै बेबायदि सनानि सुजुगा फैबाय थाया बेखायनो गुदुं गुदुं समावनो मावखानांगौ बेबादि नङा बैनाय संसारा गथ'फोरनिसो जोंनि नङा बिसोरनि गोसोनि गोजोननायखौबो जों नायनांगोन बिफा नों जेबो अजद होनाङा आं जा खालामो खालामगासिनो दङ आब'आ खोथाखौ बानायसोनो बुंखादो मा खोथा बुंनो आमाय फिसा बैसो आरो समा नेबाय थाया बेखायनो नोंनि जुलिनि खोथाखौ जों रायलायदों मा आंनि जुलिनि खोथा आइ आरो आफा नोंसोर आंनाव सोङा हसिया बेफोरबायदि डिसिसन फिसा बे नोंनि गोसो गनाया गनाया आंहा बाव जेबो अजद गैया आयै आं दानो जुलि जानो गोसो गैया आरो आं जुलिनि खोथाखौ आं गावनो सानगोन गुबुननि मदद नाङा आंनो आमाय नोंसोर आंनि जुलिनि खोथाखौ सानैयानो गाहाम आब' प्लेना मिस्टेक जाबा जोंनि साननाया जाफुंनाय नङा गुमैया देरसिन नङा हलेबा आंनि साननाया मालाबाबो फेलें जाफेराखै बानायसखौ आं हलेबा सोरजोंबा लिटिभिटि खोनादों सोर बिलाय गोजाननि नङा थांनानै नायजागोन थौ बिदिब्ला बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरो नों खेन्था गिदिर गिदिर नुजालायनाय सोरो नों बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरो नों खेन्था गिदिर गिदिर नुजालायनाय सोरो नों हाद्रि गुफुंबाय मोदोमफ्रुलांबाय बड'लेण्ड हादोरनि सेक्सि सेक्सि सिख्ला मानो बिदि जाखो नों आइला मानो बिदि जाखो नों आइला बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरो नों खेन्था गिदिर गिदिर नुजालायनाय सोरो नों I wanna love you, please don't deny. Come on and make love, please don't shy. We'll make a home above the sky. You and me always will fly. Baby, trust me, cause I'm not a liar. Baby, just think, wanna be your lover. Storm and rain, always be there. You wanna meet together forever.
गोदौखांहोबाय आंनि गोसो उसिफावनाय जौमोना खारनो ना बारनो माब्ला गसंनो दुंब्रु दुंब्रु दोंजोंलाय गोदौखांहोबाय आंनि गोसो उसिफावनाय जौमोना खारनो ना बारनो माब्ला गसंनो दुंब्रु दुंब्रु दोंजोंलाय गुरलुब गुरलुब मावो बिखाया हां थाबथाबाय मानोबा गोलोमस्रावबाय मोखाङा खर'आ जेबो मावला बाबारे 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 बा बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरनो फेन्दा गिदिर गिदिर नुजालायनाय सोरनो दखना गान रोङा खानाय खाथ'बा नोंसोरनो हारिमु फानग्रा सालसा बालसा बेलि हिप हप आफगान जाफगान मोसाग्रा दखना गान रोङा खानाय खाथ'बा नोंसोरनो हारिमु फानग्रा सालसा बालसा बेलि हिप हप आफगान जाफगान मोसाग्रा ओंखायनो आं नङाब्ला रावबो नोंखौ लानाय नङा आंबो माथो थानो हाला आखाइखौ हरदोना बाबारे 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 बा और नहीं तो क्या बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरनो फेन्दा गिदिर गिदिर नुजालायनाय सोरनो बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरनो फेन्दा गिदिर गिदिर नुजालायनाय सोरनो हाद्रि गुफुंबाय मोदोमफ्रुलांबाय बड'लेण्ड हादोरनि सेक्सि सेक्सि सिख्ला मानो बिदि जाखो नों आइला मानो बिदि जाखो नों आइला बिखा गोजौ गोजौ नुजालायनाय सोरनो फेन्दा गिदिर गिदिर नुजालायनाय सोरनो ए मादै मोनसे माथो दे जिराय मादै आंखौ सिनायदों नोङो औ मादै आं नोंसोरनि न' जिरायना फैयाखै आंनि न' फंसे खोथा सोंनोसो फैदों मा खोथा मादै नों आंनि फिसाला मिजिंजों मा सोमोन्दो दङ थोंजोङै बुङा मानो नोंहा मा सोमोन्दो दं मा जादों आगै नोंसाजों आंनि बिहामजो जानानै सनानि थोरसियाव ओंखाम जानाय सिमां नुदों आदा नोंथ' मिथिखायो नोंनि न'खरजों जोंनि न'खरा बेसे फाराग दं मादै आंखौ मुगै नाथाय जों गोरिबखौ दा मुगै आगै आंनि फिसाजोनि गोरोन्थिनि थाखाय आंनि मा बिबाय नोंसोर जेबो दा बुंसै मिजिङाबो आंखौ थार गोसोजों मोजां मोननायखायसो आंबो बेनो गोसो होदों नों साननानै नाय अख्राङा बेसे गोजौआव दङ थ' आगै थांदोनि गाज्रि मोननाङा आदा बाय बाय मा जादों आफा बिसोर मानो फैदोंमोन नोंनानाव सुरजिया बिसोरनि फिसालाजों मोजां मोनलायनो बेनिखायनो न'खरनि फाराग सुनो फैदों सरजी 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 आदा नांला आंनो नोंसिनि अनगा रावनिबो अननाय सरजी आं आवगायावनो बुंखादोंमोन ना नों आंनि खोथाखौ खोमाङासै
दा माबायदि मोनदों? नाय सोरजि, जोंफोरबायदि गोरिब मानसिनि जिउआ धोन दौलत गोनां मानसिफोरनि थाखाय गेलेजानाय मुवा बेसाद बायदिसो। आं नोंखौ मा बुंनो, नों गावनो एसे साननानै नायबानो जाबाय। नोंनि खुसिब्लानो जोंनि न'खरनि खुसि। एक्सुवेलि नोंखौ आं जोंनि माब्लाबाबो सानाखैमोन। मिथिनायमोनब्ला सोमोन्दो लाखिनाय नङामोन नामा? बिदि नङा अनजालि, नोंखौ लोगो मोननासो आंनि जिउआ गोबां चेन्ज जाबाय। आवगायावलाय माबायदिथोमोन? नों जेरै नुदों। सिखाव? एक्सुवेलि आं गोसो जानानै सिखाव खावामोन। आं आंनि माखासे आंखालनि थाखायसो मावदोंमोन। नोंस्रालाय न'आव सोर सोर दङ? आदा, आफा आरो बिनानाव सासे दं। आइया उन्दैयावनो जोंखौ नागारनानै थांदो। Oh my God, I'm sorry. आफा आरो आदाया आबाद मावनानै जि थाइसे थाइनै मोनो बेजोंनो आंखौ फरायहोदों। फिउचारा मा जायो मिथिला। आंखौ लोगो मोननायनि उनाव नोंनि लाइफ स्टाइला चेन्ज जादोंबा, नोंनि साखाथियाव थायोबा फिउचारा चेन्ज जायनि जेबो जाहोन गैया बिरखां। थुदो थांदिनि। मा मिस्टार, दानिया माथो जोंखौ जेबो खबरानो लाला? गाबोन थांनो गोनांनि थाखाय रायज्लायखाबाय बियो बेसेराया। बिदिनोथ'। थ'दो, जोंजों जयै थ'फादो। थांफानोथ' हागौमोन, आं स्कुटिखौ लांफानांगौ ना? अ, मा खालामनो दा? थ'ग्रोदो। पापा। Oh my dear daughter, सफैबायानो। औ आफा। एग्जामा बोरै जानाय? मोजां आफा, एबार बिए कमप्लिट जाखासिगोन। मोजां फिसा, मोजां। नै बिमा, रानिया सफैबायानो? सफैबाय। औ आयै। मोजां। थौ सिङाव। मोजां आयै। थौ आयथौ। सालिया आंखौ लायनो थांनो गारना बे लामासो सिबबाय थादों। बेखौ र'। सोर दे बुंलाय, अब्लासो आं खेवगोन। नोङो आदा जासुला, आदा बेलदां? आरो आंखौ नों रागासो फोजोंदों। सान्दुं गोसायाव थाबायना फैहोना। माखौबा रागा जोंदों आदा सोंनाया? आरो सोंबावदोसो नोङो मोजाङै। औ, सफैबायानो माथो। औ आदा, बास स्टेन्डआवसो लायनो थांहांदोंमोन आं। जि जोमफ्रा लाबोजोबाखै? एसे दंबावो आदा, साननैसोनि उनाव लायबावनोसै। लाबोजोबखाबानो जायो खेबसेनो। फै थुदो। औ। फिसा, नों मैया दाखालिसो लोगो मोननाय सेंग्राखौ मानो इसेबां हास्थाय? आफा, आं जाय सेंग्राखौ गिबि आरो जोबथिनि थाखाय मोजां मोनदों बे माब्लाबाबो गाज्रि जानो हाया। आइ, नों नोम्फानि खोथाखौ खोनासं। दानि जुगनि सेंग्राफोरालाय बिदिनोसै। दिनै नोंजों मोजां मोनलाय, गाबोन सोरखौबा सिख्ला मोजां नुब्ला गोसो थोब्रब। अ आयै, नोंसोर आंनि बिमा बिफा जानानै मानो एसेबो बुजिया? आफा, नों बे सेंग्राखौ खेबसेल' लोगो हम, होनब्लानो नों बिनि गासिबो गुनखौ मिथिजोबगोन। बिदिब्ला गाबोन लिंहरदो। बेसेबां गुन दं नायनोसै आं। नोंनि सयसा। अके पापा। अके मा अके। हेल' हानि, मा खालामदों? आं आबाद फोथाराव आबादफोरा माबायदि जादों नायथिबाय दं र'।
अ नंगौ नामा औ दानिया बुंदो नोमफ्राया मा बुंखो जेबो प्रब्लेम गैया नों खालि जोंनाव गाबोनल' फैनांगौ गाबोननो नाथाय जेबो नाथाय नुथाय गैया आं बुंदों नों खालि जोंनाव गाबोनल' फैनांगौ आफा रायलायनो नागिरदों मिथिबाय औ बाय सोरजि सोरजि एसे रथ'लाय मा बाजै आंनो ओंखामखौ हरदो आं हैनोसै नाङा आदाया गाज्रि मोनगोन नङा दे जेबो नङा गाज्रि मोना दे दे हरदो नों थांदो दे न'आव न' सेन्देला लांफादो दे होनबा खर'नि फास्राया सोरजि थांदो दे नोङो ओइ सोरजि बबेनिफ्राय दिनैलाय मा सिरि मा बबे बायदि मा जादों नोंहा हारे मा जेबो बुङा सोरजि ओइ सोरजि रथना सोरजि नोंहा मा जादों हो नों बुङाब्ला आं बोरै मिथिनांगौ जेबो जायाखै नों थां सोरजि नों आंनि जुलिनि खोथाखौ खोनानानै दुखु मोनदोंना बेयो माब्लाबाबो जाफुंनो हाया बेयो जोंनि आइनि साननायसो अ बिदिबा नोंनि जुलिनि खोथाखौसो आंनो होनो फैदों अके बेस्ट अफ लाक सोरजि प्लिज ट्राई टु आन्डारस्टेन्ड आइ रियेलि लाभ इउ नों नंखाय गोसोजों आंखौ मोजां मोनब्लानो दाफै सोरजि नों आंखौ फोथाया ना नों आंखौ फोथाया थौ आं नोंखौ लाना थांगोन हगार आं थाङा समायना मा फाग्लि बाग्लि ओंखाम लाबोलाबायदों नोंलाय ओंखाम लाबबानो फाग्लि बायदि जायो नामा फै जिराय फै फैद' जिराय फै सोरजिया बहा थांदों न'आवनो दं आरो बहा थांनो ओइ ओरै फैलाय मा जालायखोब्रा हादोसा नोंनालाय मा ओंखाम लाग्राया दिनै सोलायखोलै बा गोथाव जाथारगोनब्रा बिनिया दिनै ओंखामा देलै जाग्रो जोंनिया फैथावखोलै ओइ जावदो दे नो जादो आंनोबो एसे हरना आंबो जानो लुगैदों बानलु बाथोनजों आदा आब' सोरजिखौ मिजिङा लाना थांबाय
मादै अनजालिमोन न'आ बेनोमोन नामा? औ बेनो फै अनजालि अनजालि माबे आयै हनै आलासिफोरा सफैबाय अ फै थां सिङाव जिरायहैथां जागोन आयै फै सिङाव आफा अ आलासिफोरा सफैबाय बबेनि होनदोंमोनलाय गथ'फोर नोंसोरखौ जों अदालबारि फुमा फोथारनि आदै आच्छा आफा बेयो बिरखां आरो बेनि लोगो बाबलु खुलुमबाय औ दे नोंस्रा न'आव सोर सोर दं होनदोंमोनलाय आफा आदा आरो सासे बिनानाव दं आच्छा नोंस्रा नोम्फा आरो नोंदाया मा मावोफालाय सार्भिसथ' जेबो मावा आबाद मावनानैनो सोलिना दं आबाद मावो आंनि फिसाजोखौ आबाद मावनो जाहोनो हागोन नोङो हागोन आदै नों मिथिगौ सेंग्रा सोरनाव फिसाजो बिफैदों आफा इउ शाट आप बे आंनि सोंनांगौ खोथा बुं सेंग्रा आंनि फिसाजोखौ लांना नोङो बेरायनो कार गंसे दङ ना लांना दोनैनो बिल्डिं गंसे दङ धोन दौलत लुगैनानै सिख्ला मोजां मोनफाग्रा नोङो बुं सेंग्रा बेसेबां फैसा नांगौ नोंनो आदै आं रावनिबो रां रुफा धोन दौलतखौ लुबैनानै अनजालिखौ मोजां मोनाखै आरो आं सानो